दा जोङो बिजनी जिल्ला गुदि बाथौ हिसाबै फैगौ जानुवारि दाननि 22 आरो 23 2025 मायथाइनि बेखौ जोङो मानास 3 दख'रा आनसलिकनि सिगाङावनो जोङो गाजा गोमजायै खुंनो लादों। दा बे हिसाबै जोंहा दिनै लाइखुथि गायसंनाय बेखौ जोंहा आलासि बिथां जोंजोंनो हांख्रायजानानै नुजाफैनो हादों। जों खोब गोजोननाय मोन्दों। बिटिआरनि EM बिथां धनन्जय बसुमतारी बिथांजों आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। दा जोङो बे साननैनि जे मेहेरगोनां हाबाफारि बेवहाय जोङो बिजनी जिल्ला गुदि बाथौ आफादनि सिङाव 10टा जि दख'रा बे दख'रानिफ्राय जोङो 100 जन डेलिगेट हिसाबै जों लिंहरदों। बिनिफ्राय अखानायै जि अपेन सेसन जागोन गेवलां मेल, बे गेवलां मेलाव मोनफ्रोमबो दख'रानिफ्राय गंनै गंथाम बिदिनो गारि बास लानानै फैगोन। बेखौ जोङो बिथोन होनानै दङ। दा जोंहा सानसेनि सिगां जि सानसेनि 22 जानुवारि जि हाबाफारि बे हाबाफारिफ्रा जोंहा डेलिगेट मिटिं जागोन। बेनिफ्राय अखानायै 23 जानुवारियाव जोंहा फुङाव फ्लेग हुइस्ट खालामनाय जागोन, फिरफिला बिरहोनाय जागोन। बेनिफ्राय 12 रिंगानिफ्राय जोङो गेवलां मेल लादों। बे गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि हिसाबै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा बाहागो लाफैनो होननानै जोंनो कनसेन्ट होदों। दा जों खोब गोजोननाय मोन्दों। आरो बे गेवलां मेलखौनो बेखेवगिरि हिसाबै जों मोननो हागासिनो दङ। जोंनिनो नायल' जायल' सासेल' बिजनी ओनसोलनि EM बिथां मानगोनां धनन्जय बसुमतारी बिथांखौ आरो लोगोसे बे मेलावनो गोबां MCLA बिथांमोन नुजाफैगोन। सबायझार समस्तिनिफ्राय प्रभात बसुमतारी बिथांखौबो जोङो मोनसे हाबाफारियाव लादों। बिथाङा जोंनि गाहाय दरखंखौ बेखेवगोन। बेनिफ्राय जोंनि बिजनी समस्तिनि जि MLA बिथांखौबो जों हांख्रायदों। दा बिदिनो आरो गोबां दंबावो। जोङो रुलिं पार्टिनि UPPL दोलोनि आफादगिरि नेहाथारि जिल्लानि ब्लकनि बिथांमोनखौबो जों खावलायदों। आरो लोगोसे BPF दोलोनिबो जिल्लानि आफादगिरि नेहाथारि ब्लक कमिटिनि बिबानगिरि बिथांमोनखौबो जों खावलायदों। आरो रायजो राजाफ्रा गोबां गेदारिं जागोन, मोजां जानानै थांगोन, जों बेखौ मिजिंथिनो हायो। बाथौ सिबियारि बिथांमोनखौ मोनसे आं खावलायनो नागिरदों, मेसेज होनो नागिरदों, जाहाथे जिल्लानि 80 बोसोर जुथुमा जागोन बेवहाय जाहाथे बयबो गाजा गोमजायै नुजाफैनानै हेफाजाब होयो। आं बेखौ खावलायनाय थाबाय। खुलुमबाय। गिबियावनो 2025 इंराजि मायथाइनि गोदान बोसोरनि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों। खारन आंनि समस्थिया जाहैबाय मानास सेरफां ST कन्स्टिटुवेन्सि। बेयावनो दुलाराय गुदि बाथौ धोरोमनि बिजनी जिल्लानि साननैनि हाबाफारि लानानै बे आंनि समस्ति पानबारि मानासरि हालामनि बे लोक्षि मन्दिराव साननैनि हाबाफारि लानानै बिथांमोना 2025नि 22-23आव साननैनि हाबाफारिखौ खुंनो लादों। आं मिजिंथिदों बे धोरोम आफादनि जि सावराय मेल एबा बाथौ धोरोमनि जि सावराय मेल, बे सावराय मेलनि गेजेरजों जोंनि बर' समाज आरो बाथौ धोरोम बेयाव गोबांथार माबा मोनसे हाबनानै दं। गतिके बेफोरखौ गुवारै सावरायलायनायनि गेजेरजों बाथौ धोरोमखौ अरायथा खालामनायनि थाखाय बिथांमोना निस्सय माबा मोनसे गरन्थ लागोन, बेखिनिखौ आं मिजिंथिदों। आरो आंनिफ्रायबो साबायखर बावदों बिथांमोना जिहेतु आंनि समस्तियाव बे साननैनि हाबाफारि सावरायनायखौ लादों। आं बेयाव नांगौ सिमांनि आंनिफ्राय जि हेफाजाब नांगौ आं बेखौ सहाय होगोन। थेंक इउ।